रायजोफोर सोरबा बोलो गोराजों नांगौनो हानायखौ नुनो नामा रायजोफोर सोरबा दङब्ला आखाइ दिखांनानै हाबफैजायो रायजोफोर बेनो गोल्डेन चान्स सनानि सुजुग रायजोफोर सोरबा दङब्ला हाबफैजायो रायजोफोर सोरबा बोलो गोराजों नांगौनो हानायखौ नुनो नामा रायजोफोर सोरबा गोहो दं नामा बे बोसोरनि बोलो गोरा बिमुं लानो बेनो गोल्डेन चान्स सनानि सुजुग रायजोफोर सोरबा दङब्ला आखाइ दिखांनानै हाबफैजायो रायजोफोर सोरबा दङब्ला ओंखारबो रायजोफोर फै नै फंबाय नों गेलेगोन नामा फैयोबा थाबै हाबफै सनानि सुजुग फंबाय हाबफै आं गेलेगोन बे बोसोरनि बोलो गोरा बिमुंजों लोगोसे 20,000 रां मोनगोन दे थांदो बेखौ नांला Ready, action! फंबायनि मुङा मामोनलाय हाथरखि नों खोनासं बोलोगोराया आंनि असे बुंबाय बियो माखासे खमलायग्राफोरखौ फेजेनबाय दा बियो रायजोफोरनि गेजेराव सासे खमलायग्राखौ फेजेननो हायोब्ला बियो बे बोसोराव जोहोलाव मुं मोनगोन आरो 20,000 रां मोनगोन ओंखायनो जेनोब्ला आं नोंनो 12,000 रां बारा होगोन गासै 25,000 रां अपारेशन खालामनो थाखाय 25,000 रां नांगोन
हाथरखि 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 सिखार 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 सिखारलाय रायजोफोर दिनैनि बक्सिं बादायलायनाय हाबाफारियाव बिथां बोलोगोराया 20,000 रांजों लोगोसे बे बोसोरनि जोहोलाव बिमुंखौ बिथांनोनो होनाय जाबाय हाथरखि सिखार